आसाम विधानसभा बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोआ मोन 11 विधानसभा बियाबाव बिजाथि फसंनानै मोन 10 विधानसभा बियाबाव देरहासार खालामनानै एबा देरहासार जानानै फिन आरोबाव गोदान जारिमिन सोरजिबावबाय। नंगौ बे समाव गोबां मानि बिटिसिनिफ्राय एमएलए खालामनानै दिसपुरसिम दैथायहरबाय आरो एमएलए खालामनानै दिसपुरसिम दैथायहरनानै दिनैनि समाव रायजो राजाफोरनि गोसोआव मोनसे सोंथि जे साबेसे जोंनि बिटिसिआव मन्त्रि मोननो हागोन, साबेसे मन्त्रि लाबोगोन। आथिखालनि जा बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा एबा जाबायदि हाग्रामा महिलारि बिथांनि नाजानायजों रायजो राजानि मददजों गोबां मानि एमएलए देरहासार जाबाय आरो बेनि उनाव साबेसे मन्त्रि मोनगोन बेखौ लानानै बयनिबो गोसोआव मोनसे सोंलु आरो बयनिबो खुगा खुगा सावरायनायखौ बे समाव नुना मोनदोंदि थारैनो जोंनि बिटिसिआवबो बे बाराव सानैनिबो बांसिन मन्त्रि मोननो हागौ। नाथाय बे बाराव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा थोंजों आरो रोखा बाथ्रा बुंथिदोंदि जोंनि थाखाय मन्त्रिया देरसिन बाथ्रा नङा, मन्त्रि मोननाय मोनै बेयो जोंनि थाखाय गिदिर बाथ्रा नङा। थारैनो नंगौ बिथाङा बे बाथ्राखौ बुंनायजों लोगोसे बुंथिदों जे जोंनि बिटिसि ओनसोलाव माब्रै आसामनिफ्राय जौगानायखौ लाबोनानै जोंनि बिटिसिआव जौगानायनि खामानि मावनो हागोन, माब्रैहाय हारि माहारिनि जानानै मोजां खामानि मावनो हागोन बेखौ लानानैसो जोंहा साननो गोनां। जोंनि बिटिसिआ रायजोनि गेजेरावनो मोनसे जौगानाय सिनायथि मोननांगोन, बेफोरबायदि गोबां मानि बाथ्रा बुंदों। जोंनि थाखाय मन्त्रिया देरसिन बाथ्रा नङा, नाथाय आसाम सरकारनिफ्राय माब्रैहाय बिटिसिआव लाबोनानै जौगानाय खामानि मावनो हागोन, माब्रैहाय जोंनि बिटिसिआव हारि माहारिनि जौगानाय बिथांमोननि लुबैनायफोरखौ मावनो हागोन, बेसो जोंनि गुबै थांखि होनना बुंदों। बेजों लोगोसे आरो गुबुन फारसेथिं गावनि अनजालि बिसि सेउलि महिलारि बिथाङा जे गिबि खेब राजखान्थिनि फोथाराव आगान होनाय लोगो लोगो जे गिबि खेबनि बिसायख'थियावनो गोबां मानि रायजो राजाफोरनि मदद मोननानै सासे एमएलए महरै जाफुंसार जाबाय, बेखौ लानानैबो बाथ्रा बुंथिदों जे रायजो राजाफोरा मदद होदों जेला सेउलि महिलारि बिथाङाबो रायजोनि जौगानाय खामानि मावनांगोन आरो रायजो राजाफोरखौ मदद होनो हानांगोन, बेफोरबायदि बाथ्रा बुंथिदों। बेजों लोगोसे आरोबाव बाथ्रा बुंदों जे आं बर' हारिनिल' लिडार नङा, आं बिटिसिआव थानाय साफ्रोमबो हारि माहारिनो लिडार, बेफोरबायदि बाथ्राबो गोबां माने बाख्नायजाथाव बाथ्रा बुंदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। बेनो जोङो जेबादि लुबैदोंमोन बिटिसिनि गासिबो जाथि जनगोष्ठीनिफ्राय, बे हिसाबै बिटिसिनि गासिबो जनगोष्ठीया गासिबो जाथि जनगोष्ठीया जोंखौ हेफाजाब होदों आरो जों जेरै लुबैदों जिहेथु जोंखौ सहाय खालामदों बिपिएफ हान्जाखौ। जोंबो बिपिएफ हान्जानिफ्राय गासिबो जाथि जनगोष्ठीनि जिथु लुबैनाय बेखौ सुफुंनो थाखाय जोङो सेस्था खालामनांगोन। इउपिपिएलखौ मारै फाइभ जिर' खालामनांगौ सार? इउपिपिएल जिर' माने बेथ' रायजोनिसो खोथा, आंनिथ' खोथा नङा। रायजोआ जायखौ मोजां मोनदों बेखौ सहाय खालामदों। दिनै इउपिपिएलआ रायजोनि थाखाय मा मावदों मा मावाखै बेखौ रायजोआ दिनै फिननाय होदों। जोङो मथथे बिपिएफ हान्जा हिसाबै रायजोआ जेरै लुबैदों, जेखौ आसा खालामनानै जोंखौ दिनै सहाय खालामदों, जोंबो सहाय खालामफिनलांगोन, बेखौनो आं खोथा होबाय बास। सार मोनसे खोथा ससियेल मिडियायाव गोबां नुदोंमोन जे नोंथांनि बिसियाबो सेउलि महिलारिया फार्स्ट टाइम एमएलए जाबाय, बिथाङा बुंदों आंनि बिसायाल' मावनो हाया, आंबो मावना दिन्थिगोन होनना रायजोफोरनि थाखाय। बेथ' बेक्तिगत खोथा, मावनांगोन। जिहेथु रायजोआ गोबां आसा खालामनानै सेउलिखौ एमएलए खालामबाय, रायजोनि आसा खालामनाय बादि बिथाङाबो मावनांगोन। सार दिपेन बर'आ बुंदों दा एबारनि इलेक्सना माहारिबा जायाखैनो, माने फैसानि गेम जादों होनना बुंदों फेसबुकनि गेजेरजों। बेलाय दिपेन बर'निसो खोथा। दिपेन बर'आ जाहैबाय आबसुनि प्रेसिडेन्ट। आं बुंदों बियो आबसुनि प्रेसिडेन्ट, बियो बुंनांगौमोन खालि बर' जाथिनिल' आङो लिडार नङा, बिटिसिनि गासिबो जाथि जनगोष्ठीनि जानानै आं खामानि मावगोन, बयबो आंखौ सहाय खालाम होननानै बुंनांगौ। खालि बर'ल' बुंबाय थादों बियो, बेवहायनो भुल जादों बेना। सार नोंथांखौ बुंबाय थादों बिथाङा नुनायाव बुहुत डेन्जार नुयो, बिथांनि गोसोआ नरम होनना बुङो नोंथांखौ। बुङो सार नोंथां नुनो गोरा नुयो खिन्थु नरम बुङो सार, बेखौ मा बुङो सार? ससियेल मिडियायाव नरम माने गोबां भागफोर अननो गोरों होनना बुङो। माथो जेखि जाया जोङो रायजोनि थाखाय खामानि मावगोन स्पष्ट खोथा। आरो बिथांमोनाथ' दलखौनो आरो नामखौ सोलायबावसिगोन नामा, बिस्राथ' अयभास दङ। सार दासिमबो मन्थ्रिनि बेलायाव सार मा बुंदों उदालगुरि डिस्ट्रिक्टआव होयो मन्थ्रिनि बेलायाव?
मन्थ्रिया जोंनि थाखाय गिदिर खोथा नङा आं बुंबाय थादों जोङो बिटिसिनि जौगानायखौ लानानैसो जोङो बार्गेनिं खालामगोन आसाम गभर्नमेन्टजों बास मन्थ्रिखौ लानानै जोङो बार्गेनिं खालामनो गोसो गैया जोंनो नांगौ बिटिसिनि जौगाखांनाय बेनो आसल थेंक इउ सार